फुजायाबो थांनो ओंखारदोंना राज फुजायाव दे हाय रायलायलाय हाय गाइस हाय मोजाङै दंना बयबो होन प्रिया बुमसोरां प्रिया बिमा प्रियानि आबै आबौ ना धेर मानसि थांनो ओंखारदोंना दे खनसे सोर गिदिंगोन दा दे दे लोगोफोर जोङो फाइनेलि राज फुजायाव मोनफैमारबाय आरोना बे गेटआ जाय नुहुरदों बे फार्स्ट गेट आरोना ओमफ्राय हाबलांबावनानै नैबे जोंहा गासिबो फेमिलियानो आरोना बै फैगासिनो दङ ओमफ्राय जोङो दा ससे ओरै गेटनिफ्राय थाबायबोबाय आरोना ओमफ्राय थाबाय फैनानै ओमफ्राय बिनि उनाव माने नुगोन नै लाइक बे हनुमानखौ मुरथि दानानै दोनदों आरोना गेटनिफ्राय ससे हाबलांनानै मोनसे गेट दंबावो बेयाव माने हनुमानखौ गिदिर मुरथि दानानै दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे गेटनिफ्राय सिङाव हाबलांबावनानै बेयाव माने भितराव माने फांसन जायो जेनेबा मेलाफोराबो भितराव जायो आरोना ओमफ्राय मुरथि माने फिसा माने ओरै कृष्ण राधा गासिखौबो माने मुरथि बानायनानै दोनदों आरोना नोंथांमोननो बेखौ खोन्थागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो गोजाननिफोरा जाय आंनि भिडिअखौ नायदों बे माने नायनो फैनो हागोन आरोना राज फुजा जानाय जि राज फुजा बानाय माने बेयाव 9 दिन गाहाम जायो नालाय जि गिदिर मेला दङ ओमफ्राय ओरैबायदि मानसि जायो ओरैबायदि मानसि जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आरोना दिनै जों जेनेबा थार्ड खालि थांदों आरोना जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेयाव थांनायखाय बारा मानसि जायाखै आरोना ओमफ्राय बिनि उननिफ्राय ओरैबायदि मानसि जायो हाबबाथाय ओंखारनो रोङा होननायसो जालाङो आरोना ओमफ्राय नैबे देखायनायफोरा गासिबो मुरथि गोजा आरोना ओरैबायदि गिदिर जायो माने राज फुजाया ओमफ्राय जोंनि सिमेन्ट सापरि दिमक होनो आरोना दिमकनिफ्राय आरो ससे हाबलांनानै कुलि बाजार होनो बेयावनो जायो आरोना राज फुजाया नोंथांमोनाबो नायनो गोसोबा फैनो हागोन आरोना गोजाननिफोरा खाथिफोराथ' मोनथिजोबखायो थांनाय जाखायो ओमफ्राय लोगोफोरा खोन्थाबाय थाला नायलांबाय थादो आरो भाग्यश्री बद्ध একাধারে ফুলাম নমস্কারে ক্ষমা জানাবো আমার বিশেষ অতিথি আমার এই সমাজৰ এজন সমাজসেৱক মাননীয় দাস মহাশয় আমাৰ ভাগ্যশ্ৰী আমাৰ সমাজৰ गासिबनि मुरथि नायनो हाबलांगासिनो दं लोगोफोर दा बुंसोराङा उन्दुनानै खुलिलाथ' दे हाबदो गिदों ओइनि इसोरफोरा उन्दुजोबनानै दं नै नोंबो फैदो अ इयाव माबा दङ नै जुथा खुलिनांगोन थांनांलाहाय नै दे हा जुथा खुलिनांगोनसो हा फैद' हा Bisa kunyang go, bisa apa
खुलुमबासोहाय खुलुमनांगौसो माने थांलाथ' होनबालाय गाखोनो बेयाव नाव मेला मेला जल्दी करेंगे जल्दी को देखने वाली और जल्दी करेंगे जल्दी को देखने वाली अभी शुरू नहीं कराना खेल को लेकिन वाले जल्दी करने का 80 का है टिकट 80 का 80 का टिकट केवल 80 का ये मारू दिगार वाले सर्कस का खोल जाओ आगे को लाख ले आगे को लाख आगे को और लाख पूरा Lihat semua program ka trailer. semua program का ट्रेलर ये ट्रेलर खत्म होगा उसके बाद चालू होगा सब अपने उठी जाना है ट्रेलर खत्म होगा उसके बाद आरंभ होगा स्टार्ट होगा ये फिल्म ड्रेस की वजह से दिक्कत हो रहा है
Langsung langsung sana. Tinggi hasil tinggi. Tinggi hasil tinggi. Ayah jangan laki naik kita laki. Sorry nak kele. Saya ayo madu 16 udah susah pelek aku bukan lain pak nang tadi dapat ya lagi dia hah pelek aku karena ibra puisa aku karena ibra puisa kukar puisa itu aku mengenal puisa enak apa puisa aku mengenal gak menah ayah hai dalam malah tuh pada betul aku baik Bea menti apa? Kale kita. Songkuasan nai ne lagi per. Oi no cing. Hah? Ai no boy kita. Mako. Mama nu hora nang sere. Hah? Nah, pulang. Ma gusto. Hah? Oke. Bisa ilai. No, ibu pulang kan? Lupa. Bisa. Kiman? Lana. Laki kau. Ki kau deh. Ang ơi thì cũng là cũng làm Lagi persong pasan bay deng mana bay? Pisa bagian online bu saya ke. Hei, baki lah apa yang dibanang ni bay? Bay online saya ke nalai. Baki tidak men. aduh semua Ngane bum seranga. Putla lah bay. Ikut lance. Aku pink color kuno macam nudeng hai. Nune alai. Obeku lah anu zadeng. Ayo. 800 900 goje. rupiah tuh gue nih bulan Sini. Muki rubai na. Sampai sa bung seranga. Doi ni pera ka sing nandung munar na putula ni takai ampai da putula mundai kai ne bandan bere ka sing do. Rei bai di raga. Laki bute bu munaken na ne bar la thar bayar na. ayah Metai lanan थांनोसै लोगोफोर ओइलाय Kau suka apa? माबाखासो फैसा लाखाबाय जानांगौ गल' বাম জানে 1 কেজিত কিমান 1 কেজিত কিমান পোৱা কিবা বোলে 50 টকা Dadak disu boleh disu, mana di sana? दहय थांनोसै जोंहा